हेल' लोगोफोर, खुलुमबाय। नै जोङो दिनै आफा गणेशनि फुजा दिनाव जोङो मन्दिराव फुजा होनो फैदोंमोन। नायदो लोगोफोर, आजां गाजां मानसिना जायगाखौनो मोनखायाखै। जा गान दामबाय थादोंमोन नालाय साउन्डखौनो बन्द' खालामनासो दोननांदों आङो। जि मानसिखामोन, मानसिबाबो फुजाखौ होनानै फैनो हाबाय। गोसोखौ जा सान्थि मोनबोबाय आरोना फुजाखौ होनो हाबोनानै। बिराद बिहिरबाबो खस्थ' मस्थ'बाबो फुजाखौ होबोथारबाय। मानसि बिहिरनि थाखायनो भिडिअ'खौ मोजां लानो हायासै आङो। दिनैनि भिडिअ'खौ बारा मोजां देखायनो हायासै लोगोफोर, गाज्रि दामोन दे। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच, बाय।